सिगां बोसोरनिफोर बादि देग्लाय तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादाबो 2022 मायथाइनि मेट्रिक परिखायाव सेथि उथ्रिसार लानानै जाफोर फरायसाफोरा उथ्रिनो हादों बेखौ जोङो कुमुरिघाटा गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा कुमुरिघाटा UN एकाडेमियाव सानसेनि हाबाफारि हिसाबै लानानै खुंनाय जादोंमोन। बे हाबाफारियाव जोङो गाहाय आलासि हिसाबै नाग्रिजुलि ब्लक डेभेलपमेन्ट अफिसनि अफिसार मानिनां चरन नार्जारिखौ लिंनाय लाबोदोंमोन आरो लोगोसे बे आफादखौ बेखेवनाय हिसाबै तामुलपुर समस्तिनि MLA बिथां जलेन दैमारिखौ जोङो लाबोनाय जादोंमोन। बेनि अनगायैबो तामुलपुर BE अफिसनि मावख'गिरि बिथां अरन्जय खुंगुर ब्रह्मखौबो जोङो हांख्रायना लाना फैनाय जादोंमोन। जों जोबोर गोजोननाय मोनदोंदि जोंनि तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव गासै माने मोनगु गुदि बर' थुनलाइ आफाद दोङो। बे गासै मोनगु गुदि बर' थुनलाइ आफादनि गुबुन गुबुन फरायसालिनिफ्राय गासै 186 फरायसाफोरखौ जोङो बरायनानै जोबोर माने गोजोननाय मोनदों। बेखायनो जे सिगां बोसोरनिख्रुइ देग्लायनि माने पास जानायनि पारसेन्टआ जोबोर मोजां जादों। बिनि अनगायैबो जोबोर बाख्नायथावना बे जोंनि जानाखि असमिया बिजोंजों नि सासे फरायसुलि दिम्पि दासआ धलकुसि गोजौ फरायसालिनिफ्राय 83 पइन्ट सामथिं मोननानै जानाखि बे फिथाइखौ मेट्रिक परिखानि फिथाइखौ जोंनो दिन्थिना होबाय। बे जोबोर माने गोजोनथावनि बाथ्रा। जोङो जोंनि जा माने बर' सुबुंफोरखौ जों बेखायनो खावलायनो लुबैदों गुबुन रावारिनि सुबुङा बर' बिजोंजों फरायनानै एसेबांनो जे फिथाइ थायनायखौ होनो हादोंब्ला जोंनि बर'नि बिमा बिफाफोरा बे नोजोरथिखौ लाखिनो हायोदि मोनसे गावनि बिजोंजों फरायब्ला जि माने बेबादि मोजां फिथाइ थाया बेबादि नङा। बेखायनो जोङो दिनैनि आफादनि गेजेरजों बेखौनो जोङो गुरै खावलायनो लुबैदों जोंनि गुबै बर'नि बिमा बिफाफोरखौ गावनि गथ' गथायफोरखौ खमसे खम गावनि बिमानि रावजों फरायहोनानै बेबादि मेट्रिक पास जानानै आरो बेबादिनो जिउ दानायाव जोंनि बे मोनसे जारिमिनखौ जोङो दिन्थिनो नांगौ। गुबुन रावारिया जोंनि बर' बिजोंजों फरायना बेबादि फिथाइ होनाय जोंनि बर' बिजोंजों फरायनाय मानो बेखायनो जोङो असमिया राव एबा दिनै इंराजि मिडियाम बा हिन्दी मिडियाम बेखौ दोनथ'नानैबो जोङो जिल्ला आफादनिफ्राय एखेबारे खुथार खावलायो जाहाथे गासैबो जोंनि ओनसोलनि बिमा बिफाफोरा रायजो राजाफ्रा गावनि बिमानि रावजों जाहाथे फोरोंनो थाखाय थुनलाइ आफादा बावैसो मोनसे मावसुमा आफाद खुंनानै बे गरम बन्दआव जों जानाखि जिथु फरायनायनि फारसे जिथु बांहोनाय बे बांहोनायनि फारसेबो जों मोनसे हाबाफारि लादों। जोङो नैबे सामार भेकेसननि गिबि हप्तायावनो जोङो गरेस्वरखै थांनानै बेबादि मोनसे माने फरायनायनि जानाखि हाबाफारि लानाय बे हाबाफारिखौ जों मावगोन आरो बेबादिनो गुबुन गुबुन प्राइमारियाव बे गरम बन्दनि गेजेरावनो जोङो बे सोलोंथाइनि फारसे मोनसे हाबाफारि लानानै जोङो बेबादि गिदिंनो थाखाय जिल्ला आफादा हाबाफारि लादों। तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव तामुलपुर जिल्लानि सिङाव बर' बिजोंजों फरायनानै जायफोर फरायसाया सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारि दिनै UN एकाडेमि कुमारिघाटाव खुंफुंनाय जादों। बेवहाय बाहागो लानो मोननानै आं जोबोर गोजोननाय मोनदों। लोगोसेनो बानजायगिरिफोरखौ आं साबायखर बावदों। फरायसाफोरखौ थुलुंगाखां होनो थाखाय दिनै बेबायदि हाबाफारि लानायनि थाखाय आङो स्पेसियेलि दिनैनि नैबे हाबाफारियाव दिनै जिहेथु बानजायनाय हाबाफारि जेरै थुलुंगाखांहोनाय हाबाफारि लादों दा बेवहाय जों 180निख्रुइबो बांसिन फरायसाफ्रा तामुलपुर जिल्लानि सिङाव बर' बिजोंजों फरायनानै उथ्रिसारनो हादों मेट्रिक आनजादखौ। आं बिथांमोनखौ साबायखर बावो आरो लोगोसे बिमा बिफा बिथांमोनखौ साबायखर बावदों आरो लोगोसेनो साफ्रोमबो जिखिनि 180निख्रुइ बांसिन फरायसाफ्रा मेट्रिकआव उथ्रिसारनो हादों बे फरायसाफोरखौ फैबाय थानाय समाव गोजौ सोलोंथाइ लानायाव आंनि खाबु आरो हानाय बायदि नोजोर लाखिनानै रांखान्थियारि अनसुंथाइ होनो थाखाय आङो बिथांमोननो दिनैहाय खोथा होदों। दिनैनि समाव जिहेथु गोबां फरायसाफोर दङ बेवहाय तामुलपुर जिल्लानि सिङाव गोबां फरायसाफोर दङ बर' फरायसाल' नङा गुबुन गुबुन हारि माहारिनि फरायसाफोर दङ। दा बिथांमोन गासै फरायसाफोरखौ सब साइडथिंबो नायनो गोनां जायो। दा आंनिफ्राय MLA निफ्राय जेसेबांसिम हायो
आङो गुबुन गुबुन बिथिं बा रांखान्थियारि अनसुंथाइथिंबो हानायसेबां आङो सहाय होलांनो थाखाय सानगासिनो दङ। फरायसाफोरनिसिम आंनिफ्राय खावलायनाय गोब्राब नाजानायनि गेजेरजों जोङो साफा साफा जाफुंसार फरायसा जानो हायो। दा नैबे मेट्रिकआव जायफ्रानोखि 60%नि गोजौआव जौखोन्दो लानानै पास जाबाय बै फरायसाफ्रा जाहाथे बोसोरनैनि उनावबो आरो इयुनावबो 60%नि डाउनाव जाहाथे सासेबो फरायसाया फैया आं बेखौ खावलायदों। आरो जायफोरानोखि फरायसाफ्रा फार्स्ट डिभिजन मोननो हायाखै बै फरायसाफोराबो गोब्राब नाजानायनि गेजेरजों फार्स्ट डिभिजननि सायाव स्टार डिस्टिंसन लाखिनानै पास खालामनो हायो। बेनि थाखाय बिथांमोनखौ आं खावलायदों आरो गोब्राब नाजानायनि गेजेरजों गासैबो जाफुंसारजोबो बेनो मोनसेल' लामा। फोरोंगिरिनि जेंनाया दासिमबो जोबजोबाखै, सारा आसामनिनो बे मोनसे जेंना। बेखायनो जोङो स्पेसियेल टेट खुंनानै आसाम सरकारनिफ्राय टेटनि गेजेरजों जों गोबां फोरोंगिरिफोर थिसनदों आरो बिटिसिनि गेजेरावबो गोबां स्पेसियेल टेट खुंनायनि थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ। आरो माखासे टेट पास जाखानाय जोंहा माखासे फोरोंगिरिफोर दङ, बिसोरनिबो साख्रिनि थाखाय एपइन्टमेन्ट होनो थाखाय बिटिसि सरकारा थाग थियारि जागासिनो दङ।